खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि आसाम फिजिकेल एकाडेमीनि फोरोंगिरि लोगोसे सोलोंसाफोरा सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लादों। रायमना जंगल रिट्रीटआव आसाम फिजिकेल एकाडेमीनि सोलोंसाफोरा ट्रेनारफोरजों लोगोसे दावबायफैदों। नंगौ दिनै रायमना जंगल रिट्रीटनि 15 किलोमिटारसो जानथायाव थानाय गसाइगाव महकुमानि आमलाइगुरिनि आसाम फिजिकेल एकाडेमीनि फोरोंगिरि लोगोसे सोलोंसाफोरा सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों गावसोरनि सोलोंथाइखौ सोलोंनायजों लोगोसे रायमना जंगल रिट्रीटआव फैनानै फुंबिलिनि सोलोंथाइखौ ट्रेनारफोरा सोलोंसाफोरनो फोरोंथाइ होफैयो। थारैनो मख'जाथावदि बे रायमना जंगल रिट्रीटआव फैनानै सोलोंसाफोरखौ बिथांमोना फोरोंथाइ होफैनानै रायमना जंगल रिट्रीटखौ साबायखर बावदों आरो बयखौबो बे रायमना जंगल रिट्रीटआव बेरायफैनो खौरांनि गेजेरजों फोरमायथिदों। दानिया फैदो आसाम फिजिकेल एकाडेमीनि ट्रेनार बिथांमोना जोंनि खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो आबुङै खोनासंना लादो। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आसाम फिजिकेल एकाडेमी जानानै बयनिबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ सिगाङाव जासिहरनाय थाबाय। दिनै जों आसाम फिजिकेल एकाडेमीया जोंनि जे बे जंगल रिट्रीट होननाय मोनसे रेस्टुरेन्टआव जों फैदों। दिनै सारनि हांख्रायनायाव सारा जोंखौ थुलुंगा हरदों। दा जोंनियाव फै होननानै मोनसे जोंबो एकदम गथ'फ्रा बयबो गोसो गुदुं जानानै जोंबो ज' जानानै जोंनि गथ'फोरखौ गासिबो लानानै जों बेहाय प्रेक्टिस खालायफैदों। गथ'फ्रा बिराद इन्जय खालायदों। बेहाय गासिबो जेभलिनबो दङ, ओमफ्राय नों हमना लादो गेलेग्रा बायदिसिना गोबां गेलेग्राफोर दंजोबो, बेहाय गेलेफैदों। प्लास बहुत इन्जय खालायदों आरो ना। दिनै इन्जय खालायनानै दिनै बयबो बिसोर गोजोननाय मोननानै बुंदों दि बेसे मोजां मोनसे समायना बेयो मोनसे माबा प्राकृतिक नेचारेल मोनसे बिराद मोजां होनना बुंदों आरो ना। दा इन फिउचाराव बिसोर सानदों मा फिउचाराव जोंबो बिमा बिफाखौ लानानै बेहाय बेरायफैगोन बा जंगल साफारि दं बेहाय, बेनिफ्राय रायमना नेसनेल पार्कआव थांनो हायो, बेरायहैनो हाबाय। प्लास बेहाय थानोबो हाबाय, रिजर्ट दङ, माबा स्टेबो दं, हमस्टे दङ। प्लास बेहाय नोंहा रेस्टुरेन्ट दङ, गासिबो फेसिलिटिसफ्रा बेहाय दंजोबो। बिराद मोजां प्राकृतिक बिलकुल नेचुरेल, बेखौ मोननानै बयबो गोजोननाय मोन्दों आरोखि। जोंथ' बिराद गोजोननाय मोन्दों। जों ओरैबायदि गोजोननाय मोन्दों जेनेबा दिनै सारादि जोंखौ मोनसे थुलुंगा होदों बा सारनि थुलुंगानायाव जोंनि गथ'फ्राबो थुलुंगा मोन्दों। प्लास जों ओरैबायदि गोजोननाय मोन्दों, माने गोजोननायनि लिमिट गैयै जाना दं आरो ना। बेबायदि बयबो साफ्रोमबो जोंखौ जुदि थुलुंगा होलांबाय थायोब्ला इन फिउचाराव जों गथ' गथायखौ मोजां खालायलांबाय थानो हागोन। प्लास बिदि इन्जयजों लोगोसे मोनसे मटिभेसन मोनोना, मटिभेट मोन्दों आरो ना। दा बेबायदि मटिभेटखौ जोंनो नांगौ। दा साफ्रोमखौबो आं खावलायगोन बयबो बिदि जोंखौ जुदि मटिभेट खालायलांबाय थायोबा इन फिउचाराव जों माखासे गाज्रि डाइरेक्सन थांनायफोरखौबो जों मोजां खालायलांनो फोसाबलांनो हागोन समाजखौ होननानै जों आसा खालामो। दा बिनि थाखाय सारखौ खौथि खौथि धन्यबाद होनाय जायो आरो ना। बे रायमना नेसनेल पार्कआ जाहैबाय बिलकुल रायमना नेसनेल पार्कजों नांजाबनायानो होनजाबाय आरो ना। बिनिफ्राय नियार एबाउट 1 किल'मिटार खाथि-खाथिल'। बेहाय खाथियावनो बेयो। बेनिफ्रायनो बिलकुल बिन्दास बेरायनो हागोन आरो ना। बेनिफ्रायनो जों रायमना नेसनेल पार्कआव बेरायहैनो हाबाय। जंगल साफारिबो दंखायो खाथियावनो, जिपसिबो दंजोबखायो सारनाव। बेनिफ्रायनो बिन्दास थांनो हायो, बेरायहैनो हाबाय। बेरायना फैफिनदोलाय, मोनायोबा बेहाय थानो हालायबाय। बेनि थाखाय हमस्टे दंखायो बा जानो लोंनो थाखाय सुबिदा दङ। इन फिउचाराव जुदि बार्थडे सेलिब्रेसन खालायनोबा बार्थडेबो खालायनो हाबाय। मिटिं दावथिं खालायनोबा बेहायबो गासिबो दंजोबखायो, स्टेजबो दंजोबखायो, मिटिं हलबो दंजोबखायो। बिराद मोजां सुबिदा बानायदों आरोखि। दा बेबायदि सुबिदाखौ दा आं नुवाखै जोंनि बे रायमना नेसनेल पार्क एरियायाव। दा नुबाय आं, बे बिराद मोजां मोजां बानायदों। दा बिदि थायोब्ला बयबो सुबिदा जायो इन फिउचाराव बार्थडे सेलिब्रेसन खालायनो बा हाबाफोरबो बानायनोबा बेहाय बानायफैनो हाबाय। गासिबो सुबिदा दंजोबो, फिल्डआबो बिराद गुवार। दा जोंनि बाव 85 जनसो दंफैयो जोंनाव ज'नो, जों 85सो दङ। दा फैनानै बयबो ज' बेहाय प्रेक्टिस खालायफैदों आरो ना। मथा-मथि जोङो 18 किल'मिटार जोंनिफ्राय खारना फैखाबाय। खारनानै डाइरेक्ट बेहाय फैनानै दा सारमोना जोंनो बेहाय जानाय लोंनायखौ बेब'स्था खालायना होदों सारमोना। दाउदै बिराद मोजां जानाय स्पेसियेल मोनसे एनार्जेटिक माखासे फुडफोर बानायदों। दा बेखौ जोङो जानानै एगेन खालामफिनगोन आरो ना। बाकी तो सर ने बोल ही दिया। हमारा आसाम फिजिकल एकेडमी एक्चुअली क्या है, सामने हमारा आसाम फिजिकल एकेडमी जो है बिल्कुल ये रिजोर्ट के 13 किलोमीटर की नज़दीकी है। तो हमने 13 किलोमीटर दौड़ के भी आ गया है। तो मैं सभी यूथ को मैं ये सलाह देना चाहूँगा कि इन फ्यूचर में अगर कुछ बच्चे लोग अगर जो डिफेंस में जाना चाह रहा है, SSC GD हो, आर्मी हो, एयरफोर्स हो, नेवी हो, यानी कि पुलिस में
अगर जो जिस बच्चे को प्रिपरेशन करना है फिजिकल से लेकर रिटेन का, तो हमारा असम फिजिकल एकेडमी उसके लिए हमेशा बिल्कुल आगे है। तो आप हमें हमारा असम फिजिकल एकेडमी आ सकते हो, एडमिशन ले सकते हो, बढ़िया से आप लोग बिंदासली प्रिपेयर कर सकते हो। हमने बहुत बच्चों को सक्सेस किया है, बहुत बच्चों को सक्सेस हुआ है, बहुत लाइन पे है अभी। और चाहूँगा कि सभी हमारे असम फिजिकल एकेडमी में आने की कोशिश करें। हम सभी को ताबड़तोड़ मेहनत कराए के एक सक्सेस की ओर ले जाएंगे। अभी रिसेंटली अभी हमारा अग्निवीर भी सिलेक्शन होकर आप लोगों के सामने आया होगा, कुछ आदमी देखा होगा, जो मीडिया में हमने भी उसको भी दिया था। अभी रिसेंटली जो अभी ऑनलाइन अप्लाई हो गया है, जो क्या बोलते हैं उसको, पुलिस का, तो पुलिस में असम पुलिस का ऑनलाइन अप्लाई शुरू स्टार्ट हो गया है। तो उसमें भी अप्लाई करने में सबको सलाह दूंगा, सभी अप्लाई कीजिए। 16 दिसंबर से लेकर 16 जनवरी तक है लास्ट डेट, तो इसके बीच में कभी भी आप लोग कर सकते हो। उसके बाद SSSGD का ऑनलाइन ऑलरेडी अप्लाई हो गया है, 31 दिसंबर लास्ट डेट है उसका भी। तो उसमें सभी अप्लाई करें, अप्लाई करके ताबड़तोड़ मेहनत करें, और मेहनत करने में कोई पीछे नहीं हटे, बिल्कुल इसमें कोई कॉम्प्रोमाइज़ ना करे, बिल्कुल प्रॉपर मेहनत करके अपना सक्सेस और जीवन में एक सक्सेस होने रास्ते की तरफ बढ़े। और जिस बच्चे को लग रहा है कि मैं सक्सेस नहीं हो पा रहा हूँ, दौड़ नहीं पा रहा हूँ, प्रैक्टिस नहीं ठीक से नहीं कर पा रहा हूँ, असम फिजिकल एकेडमी हमेशा उनको वेलकम करना चाहेंगे कि आ जाइए असम फिजिकल एकेडमी में और ताबड़तोड़ मेहनत कीजिए। हम सभी, मेरा साथ दोस्त है PV इंस्ट्रक्टर, मैं एक्स आर्मी, सभी ताबड़तोड़ मेहनत करा के उनको सक्सेस की ओर ले जाएंगे। ठीक है, सब मुझे उम्मीद है सभी हमारा असम फिजिकल एकेडमी में आने की कोशिश करेंगे। जय हिंद। तो जय हिंद। और असम फिजिकल तरफ से सभी को, जितना भी हमारे जो व्यूअर्स है और जितने भी हमारे इस चैनल को देख रहे हैं, सभी को नमस्कार और जय हिंद। यही कहना चाहूँगा, असम फिजिकल एकेडमी हम लोग यहाँ पे जंगल रिट्रीट रिजॉर्ट में आया है। इतना अच्छा लगा कि बोल नहीं सकता, क्योंकि यहाँ पे हर चीज़ है। यहाँ आके हम लोग, हमारा असम फिजिकल एकेडमी के लड़के यहाँ पे हम लोग थोड़ा अपना परफॉर्मेंस हमने दिखाया है। और लड़कों को हमने पूछा कि कैसा लग रहा है आप लोग को, क्योंकि लड़के ने बोला, लड़का भी है लड़की भी हमारे पास है, उनको बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा लगा। इसलिए कि यहाँ पे कई सारे सुविधाएं हैं, जैसे कि हमने यहाँ पे आके कुछ एक्टिविटी, जैसे कि आप रस्सियाँ वगैरह है, उसके बाद आपका ब्रिज वगैरह मिलेगा, और क्लाइंबिंग रोप है, ये भी है, उसमें भी चढ़ के हमने अभी करने वाला है। वो अच्छा लगा मतलब। और मैं यही कहना चाहूँगा, ये जंगल रिजॉर्ट यहाँ आके कोई भी कहीं से भी आ सकता है, और यहाँ पे हर चीज़ का सुविधाएं हैं। जैसे कि मान लो आपको यहाँ पे रहने के लिए होम स्टे भी है, उसके बाद मीटिंग कॉन्फ्रेंस है यहाँ पे, उसके बाद अगर आपको बर्थडे वगैरह पार्टी वगैरह मनाना है तो मना सकता है, शादी वगैरह भी अगर करना है तो यहाँ पे उपलब्ध है। तो ऐसा मेरे को इस साइड में, हमारे नॉर्थ ईस्ट साइड में इस रेस्टोरेंट के जैसा हमें कभी देखा नहीं है। इतना अच्छा सुविधाएं हैं यहाँ पे। इसलिए मैं चाहूँगा, अगर किसी को आना है तो यहाँ पे कांटेक्ट करो और आ सकता है। उसके बाद नेशनल पार्क सामने ही है, रायमना नेशनल पार्क, ये को यहाँ पे मिल जाएगा। उसके बाद जैसे कि मान लो यहाँ से आधा किलोमीटर भी नहीं है नेशनल पार्क, यहीं से भी अगर आपको जाना है तो यहाँ पे गाड़ियाँ भी उपलब्ध है, यहीं से आप आराम से नेशनल पार्क घूम सकता है। उसके बाद मैं यही कहना चाहूँगा, अगर इस चैनल को देख रहा है जितना भी है, तो हमारे असम फिजिकल एकेडमी में अगर आना है तो आ सकता है, बिल्कुल नज़दीक है। और हम असम फिजिकल की तरफ से यही बोलूँगा कि अगर इस रिजॉर्ट में आना है तो हमें भी कांटेक्ट कर सकता है। बस, जय हिंद।